बाथ्राफोरखौनो बुजिस'नो हायासै आं बानायसो बे बाथ्राया कि सैथो जागोन दा बि आंनि फिसा राजाया बेबायदि खालामगोन दा बि माबा जेबोखौनो सानस'नो हायाखिसै आंबो जोंनि फिसा राजायाखि बिदि जागोन दा बि माब्लाबाबो जोंनि फिसा राजाया जोंखौ बिदि जेबो खोथा थगायफेरा खोथाखौनो मोनसेबो बारफेरा बे फिसायाखि बिदि जागोन दा बि आं एसेबो फोथायनो हाया नङा बे बाथ्राया आमाय आरो आनै आदा राजाया माब्ला बिदि जानो हाया बियो माब्लाबा बिदि जानो हाया आं सिगांनिफ्रायनो मिथिगौ आंजों आरो बियो सिख्लाफोर सेंग्राफोरजों फाल्थु फुल्थुबो खोथाफोर रायलाया फरायनायाव जोबोर गोसो होयो बे बाथ्राया माब्लाबाबो जानो हाया आं बेखौ फोथायनो हाया बाराब्ला आं बोरैबासो सानलायलांबायलै बिमा फिसा हौवायाबो सासेल'खा बिहामजोखौनो लाबोनोसै बिमा औ लाबो दाउस्रि गोरलैखौ आदार दौनाय बायदि फेदेरनाय बायदि आदार दौयै दौयै फेदेरबाय था नोङो थुदो बानायसो दा बिसाराव मा जायो मिथिगोन थ' आमाय थ' फैद' राजा थांसै दे बिमा निदाननि समाव इसोरखौ अनसायनांगौनो हे आफा गोहोगोरा अनसुला सोरजिगिरि स्रां इसोर गासिबो खामानिया नोंनि साननाय बादिसो जाय आफा जोंनि गियाननि सुखु गोजोन लामा दिन्थिहर आफा नोंखौनो गोरबो गथायनानै खुलुमो आफा Hei, गोसोआव लाखि मिटिंनि बिसाराव आंखौनो आफादगिरि थाबनो गायसन नङाब्ला जों जेनगोन बिसाराव आंनि खोथाखौ खोनासं आं जेखौ बुङो बेखौनो थाब थाब माव राजानि खर'खौ बुखावनानै थैहाब होनांगौ नङाब्ला बाथ्राया उल्था जागोन मिथिबाय जागोन बस माथाखौनो देखावनांगौ दिनैनि बे हिन्जाव बोनाय मेलखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो थाखाय आफादगिरि नांगौ जानायलाय मानाव गेदेर खावब्ला बसुमतारीखौ आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय दिनैनि बे हिन्जाव बोनायनि बिसारनि आफादगिरिखौ नोंसोर रायजो राजा नोंथांमोननि मदद लानानै आफादगिरिनि मासिखौ नाजावनाय जाबाय लाजियाखिसै नोंसोरो हिन्जाव बोनानै दिनैनि बे मेलाव नुजाफैनो गन्थं गैया नोंस्रा ओइ बाथ्राखौ मोजां बुं नङाब्ला हाथाइ गजबगोन नै सेन्देला नायनानै लाखा हाथाय थाथाय गहोजोबगोन आं नोंसोरखौ ओइ चिरखा र' दा बिसारावनो जागोन दैजोमथ' बिसारानो जायाखै दानो मान दावराव र' सेंग्राफोर गरम जानो नाङा दानिया जोङो राजानावनो गिबियावनो सोंनानै लाग्रोनाय जासिगोन
राजा नों गेजेराव फैनानै बाथ्राखौ बुंफै सिखारनानै फै आं सैथो बाथ्राखौनो बुङो रायजोफोर आं समायनाखौ मालाबाबो बाखै रायजोफोर आं समायनाखौ मालाबाबो बाखै नोंसोर आंखौ फोथाय रायजोफोर नोंसोर आंखौ गोसो फोथाय बाथ्राखौ मोजाङै बुं समायनाखौ नों बाखैब्ला माब्रैथो दायाव गोग्लैखो मोजाङै बुं नङाब्ला बिगुरा जिजोबगोन आं समायनाखौ मालाबाबो बाखै नोंसोर आंखौ फोथाय रायजोफोर नोंसोर आंखौ गोसो फोथाय बिदिब्ला जों समायनायाव सोंग्रोनानै लाग्रोसिगोन समायना नों ओजों फै समायना राजाया नोंखौ बोमारदोंना बोमाराखै गोख्रै बुं आदा राजा नोंहा जेबो दाय गैया मा खानायखौ मावदो मानो बुलायलाबायखो होसो मावनानै हो मा खालामनाय जाखोलै बिमा बिराद खस्थ' जासिगोन बियो बेनोथ' जादों बिफा नै बिमा आं सहैनानै थानो हायासै बिसारा मोजां जायासै बेनि थाखायनो थानायाव थांनानै केस खालामहैनांसिगोन नंगौ बिफा नों बिदिखौनो खालामदो आं थाब खालामथारदो बेबायदि गाज्रि जाथायफोरखौ आङो नायनानै थानो हाया मा खालामनो आमाय जों नागिरहैनोसै नामा आमाय बहाबा लोगो मोनबा फै खोमा दे बानायसो नागिरदो दे थ' थांसै बिमा होसो माबार गोख्रै सालाय होसो नाव गाखोबाय हनै सबायसिखोदां राजा थौदो थाब ओइ फंबाय दे नावा माबार सालाय दे जोंहा थाब थांथारनांगौ साना हो दैयाव माबार मावना हो नोंसोर बेटा जोंखौ नुहुरखानानै नावाखौ मानो लाङा जोंनि मानसि पेसेन्जार मानसिजों बारहोदों नोंसोर मा नांजादों साला खामानि गैया थांनोसै नोंसिनि दादागिरिया सोलियालै ओइ आफा आं थांसै आफा औ जायो नों बिहामजोखौ नायदो आफा गयस्रि ओइ बिगा लाबोद' र' थांगौ थांनोसै आफा मोजां थांनानै थाखाखौ बुरजा लाबोदे जागोन आफा जागोन फांफुं खालायनाङा आरो थाखाखौ हरबाय था नों बिहामजोखौ मोजां नायदो बे आंनि दायथ' होमबा दे आफा दे फिसा दे औ
दे थांदो मोजां नायदो आफा दे आं दं आं दायथ' आं नायनो रोंखागौ थ' बिहामजो थांसै न' सिङाव न' सिङाव थ' बिहामजो ओरै फैलाय दै गिलास लाबो ओरै जिरायथ' बिहामजो दसे हा अनलायाथ' बेंगालराव थांबाय माबायदि मोनखो गोसोफोरखौलाय जेबो मोनाखै आफा नों थानायावलाय मा मोननो आरो नोंनो माबा माबि नांगौ होनदोंमोनलाय 10,000नि दख'नासो नांगौमोन आंनो आफा आरो फुजा जानो फैसाबो नांगौमोन जागोन आं बिदिबा एटिएमआव थांनानै रांखौ दिहुननानै बायनानै नोंनो होफैनोसै दे नों न'आवनो थाबाय थाथ' दानो थांबायबो फैबायबो औ जागोन दे ओइ आदै अबाव थांनो ओइ बेंथलाव एटिएमआव फैसा लायनां ओमफ्राय अनला अबाव थांनो अनलायाथ' दाख्लैनो ओंखारलांबाय बेंगालराव आइया आंथ' मिथियानो ए बेखौ नों मिथिया मिथियाथ' मा जाखो मिथिबाय मिथियाखैथ' अनला फाग्लाया औ आसिन खाथिकनि सैमा फाग्ला बायदिनो ओजों बेरायनानै अबाव सौग्रावना लाना फैखो दाना हिनजावखौ लाबोबाय बिफानोसो गथायनानै गाहा बेंगालराव बर'द मोजां जानो आदै आजिखालिनि सेंग्राफोरथ' फोरोंनांलाया दा अहाय थांनो नागिरदों नों थारमाने नोंस्रा थांनो नागिरदोंमोन ए जोंनाव रावबो गैया थाङा दे आइया ओमफ्राय बे अनलानि हिन्जावा न'आव दङ नायखोमानायसैब्रा आङो हामा थां थ' बेंथलाव थांसै आइया थांफामारनांगौसो औ गाखो आं थांसैब्रा नायनो हामा आदै नायनोसै आं आलुनि हिन्जावखौ नायना नायथारनोसै नायनोलै नायनो रावबो गैया नायगोनला आदै नायना गाखोदो साइकेलाव बेंथलाव न'आव रावबो गैया हारसिं लाइन मारि हैनो नागिरदों खनसेल' नायगोन रा आदै थ' बेंथलाव थांसै थ' एटिएमआव फैसा लायनोसै बे न'आव मानसि दङ ना गैया बे न'आव मानसि दङ ना
बे न'आव मानसि दङ नामा? सोर जाखो नोंसोरलाय? सोर जाखो नोंसोरलाय? बबेनिफ्राय फैदों? जोंसो आदै जोंसो। खोमसि खोमलाव मोना गुना मानो फैदों नोंसोरलाय? अननानै जोंखौ दिनै हरसे थानो जायगा होदोलै आदैमोन। जानाय नङालै, जानाय नङा। सिनाय असिना मानसिखौ जों हर दोननो हानाय नङा। बैथिंजाय न' दंलाबायो, बिथिंजायनो थाहैदो। जोंनाव थानो मोनलालै, थांदो। खावब्ला मानि गाज्रि फाव फान्दायनायाव आरो नासयनायाव राजा आरो समायनाया गामि गारनानै खारनांबाय। बिसोरो मोसौ खुथियाव थानो गोनां जाबाय। दिनै जोंनि गोथार जुलि, दिनै जोंनि गोथार जुलि। दिनै जोंनि गोथार जुलि, दिनै जोंनि गोथार जुलि। सिरि सिरियै अननो साननाया दिनैसो नोंखौ अननो मोनबाय। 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 दिनै जोंनि गोथार जुलि, दिनै जोंनि गोथार जुलि।
गोजोन रायजो जागोन दिनै जोंनि गोथार जुलि दिनै जोंनि गोथार जुलि दिनै जोंनि गोथार जुलि दिनै जोंनि गोथार जुलि हाब बिहामजोआ मा मावनानै दंलै गां दंनाय हाब माथो लंपेन्टसो गानलायदों बेलाय What happened? No anda kenapa? Yes, you're right. It is 10,000 ka dख'ना. आयौ माबायदि दख'ना बेलाय 10,000 दख'ना हाब मोजांथारथ' आफा माथो बेनिफ्राय लाफाखै आफाया लादों सिंग्रा very tasty आफा मा no नों जाग्रोदो सोरबानो मासि हे आफा नों आंनि 10,000 दख'ना लाबोनो थाखाय आफा हा हाब सोरबा नुबा मा जानांगौ जाखोब्रा सोरबा नुबा मा जानांगौ नुथों नुबा मालाय माथो जानो बिहाव बिहामजोलाय बिदि अनलायखायोना आफा नोंलाय माथो सेंग्रायैनो दंथारो दाबो औ बिहामजो दाबो थिगैनो दं माने गोदो आइ आफामोन आंखौ 15 बोसोर हाबायावनो बैसोआव हाबा होदोंमोन लावलाबायनायखाय दा आं 30 बोसोरल' जादों बिहामजोआलाय ओंख्रि गोसथोनानै हाब माथो आदैयालाय बिहामजोसो लाइन मारायगासिनो दंब्रा माथो जाखो नै लाबोलायबाय दाख्लैनि बादि लोंनो सानैजों खावब्ले नागैनि जौखौ हैद आं बेफोरखौ बाद होबायलै नों दस्रायाव लोंहैदो थां हैद जानाय नंला थ' हाब साला लावगा बोराया बिहामजोखौनो सिङाव दोनखोमाहैलाय लायोब्रा आं फैनायखाय होद आदै गोख्रै फै लोंनांगौ सानैजों राबद खाब लाबो आदै लोंनोसै सानैजों औ यालु औ मा
आं बेफोरबायदिखौ बाहायलाथ' मानो नों दस्राफ्राव लोंहैदो थां बिहामजो मोननायखाय दस्रायाव लोंहैदो थां जाबाय नामा नोंनालाय नों दस्रायाव लोंहैदो थां गोदो लोंलायग्राया आंखौ होखारलायदों थां ओइ साला फाग्ला आं लोंला होनदों नों दस्रायाव लोंहैदो थां बाव दावराव खालायनानै लाब गैला साला बिहामजोनि जौ लोङै लोङै फाग्ला जाबाय नामा नोंलाय ओइ नों थांनो थां दस्रायाव लोंनो थां थां मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला आदै अरनि खाथियाव थायोबा लाहायाबो आवलियो अनलायबाय थादो नों आदै बिहामजोजोंनो आं थांसै फखा जाय मानसिया बिहामजोखौ अनो बे सोरगो मोनोनो जाय मानसिया बिहामजोखौ अनो रोङा बे फातालपुराव आं बिदिखौ जेबो मिथिया नों थांनानै बेंगालराव थाइसेनि खामायनो थां ओइ आदै बेंगालराव थांबा खोमा बेंगा जायो आरो दिल्लीयाव थांबा गोसोनि बेमार जायो आरो गवायाव थांबा गवा दैयाव दुगैनानै गगा मोनो मिथिबाय फखा बिदि नङा थां आं हजों थाङा गोजानाव नांगौबा न'आवनो उन्दु जाबाय थागोन आं आइ आफानि हटेलाव ओइ आदै अनलायबाय थानो बिहामजोजोंनो बिहामजो नेग्रा बोराय ओइ थांदो आंखौल' डिस्टार्ब खालायबाय थायो थांदो दाना मालाय लाइन मारै नागिरनायाव डिस्टार्ब मोसौखौल' मोजां नायबाय थादे गुमबाय थादे आं नोंनो गोथाव मेथाइ लाबोगोन राजा लावगि बगि लक्ष्मी नोंसोर मालायनि आबादखौ जाखोमाहैनो नाङा सिखाव खावनो नाङा नङाब्ला बुजागोनबो खोनासंबायना नोंसोर बगि लावस्रि फाख्रि नोंसोर आंखौ नेबाय था दाफ्रा आंखौ लांनो फैब्ला सौनो होसो मा लाबोदों बोरो नायनि थ'दो समायना थ'दो थांदिनि हर मने आं लानोसै नोंबो जादोना राजा जाथ'आ आङो समायना आङो दा जानोसै सुहाबबाय नायनि र' समायना र' दलद था र' दे समायना दे सिखादो सागासिगोन दे सिखादो दे आइदै आं थाबायनो हाला आइदै आं थाबायनो हानाय नंला
लोगोफोर जानथा आं मोनसे बुद्धि सानदों खोनासं बेजिनि काजलगावआव मेलायाव थांनो फैसानो गैला बिमा दै जिङाव थांनानै दै बारग्राफोरखौ बानानै बारहोनांगौ आरो सासेयाव 50 रां लानांगौ बिब्दिब्ला माब्रै जागोन लोगोफोर मोजां जागोन दे जागोन फद' बिदिब्ला दानो दै बारहोहैदिनि माबार बिमा दैयाव दै बारहोहैदिनि गांसोखौनो जाया बिसोरो गाइखेर होनो हाया देवानि गाबोन मेथाइ लाबोफा नङाबा गाइखेरखौ एसेल' सेरगोन आङो दे लाबोगोन दे बुरजा लाबोगोन न' बालथिङा लांदो ओइ जानथा मा बार बानानै बारहो जागोन बस फैदो मादै बानानै बारहोनोसै हाय जाला बस बानो हायालै बस बैसोरखौ आं बागोन फै जारौ मोनफै दैया गोथौ फै जारौ मोनफै दैया गोथौ फै फै मोजाङै बानानै बारहोगोन फै हेलौ सार खावब्लामोनहा जर जुलुम दै बारग्राफोरखौ बानानै बारहोदों आरो फैसा लादों बाजानो गोसो गैयैखौबो जर जुलुम खालामदों दे सार हमनालाय बिसोरखौ खावब्ला मा खामानि मावनाय जादों नों बेयाव आं मोजां खामानिखौनो मावदों
हिन्जावफोर दख'ना बोखो बोखो लासिं सिं दै बारनायखौ लाजिनायनिफ्राय बासायदों जों मा गाज्रि मावखो इन्सपेक्टर बुनानै हो बिसोरखौ इन्सपेक्टर बे दै जिङाव फैनानै हिन्जावफोर दख'ना बोखो बोखो दै बारनायखौ लासिं सिं नायनानै थाफै लाजिनो रोङाखै नोङो आइदे हाङा गथारनोसैमोन आं उन्दुनोसैलै नोंसोरो बार सिबनानै होदो सिबदो सिबदो बार सिबदो लोंदो बिफा थाब थांनांगौ नै बिमा मानसिफोरनि रंजा बाजा जानाय लोंनाय नुब्लाथाय फिसा राजाखौल' गोसोखांसै आं बेफोरखौ साननानै मा जाबावनो बिफा फिसाया नोंनिनो सनदों नोंनिनो लादों बिफाया जेरै फिसायाबो एरै आखु फिसा हौवाफ्रा बिफानिखौसो लायो जोंनाबो नोंनि आखुखौनो लादों बिफा दे बिमा नोङो मा बुङो बुंदो आङो जेबोखौनो बुंला नोंनोथ' आंखौ लेखाखौनो फरायस्लाबनो होआखिसै फिसायाबो फरायस्लाबनो हास्लाबाखिसै आंनि सनो मोनब्ला मोजां जागौमोन फिसा हिन्जावफ्रासो बिमानि सनोनो जोंना फिसाया बिफानिसो सनदों मिथिबाय बिफा इस नोंनाबाथाय लरा लराथार दे जेबो दाबुंसैलै बिमा दि माबा देलायदो दे दे माबार देलायदो दे जाबाय थांदिनि थ'द' बिफा जाबाय औ थ' जाबायना जाबाय बिफा र' आं बुगासिनो मानो दाबो सफैदिया जानो बस मिथिया फन हर हेलौ हेल' नै सफैबाय हाख्ला बाजार मोनबाय फैबाय थादो जोंना बसआ हांखुर जागासिनो थाब थांनांसिगौ औ फैदो दे फैगासिनो दं बस दे ओइ फाग्लि मा मा लाबोदोंहाय आयौ मालाय बेहासो आहा जेबो लाबोआखै रावबो गैयाहाय लोगो मानो मोजां ओइ मेलानिफ्रायथ' फैनांगोनहाय फाग्लि बिदामोन दङ नङाबा होसो जागोन ए हौ नै बस फैगासिनो दं फैलाय हनै फैगौ अ फैबायना मानो इसिबां गोबाव जाया नोंसोरो मानो लेंहरामोन लेंहरनाया मोजां खौरां दा मोनायाव बिजनि आरो काजलगावआव मेलायाव
जों थांगोन बयबो थांनो राजि दंथ' जों नोंसोरजों थांफैब्ला नोंसोर जोंनो मा मा जाहोगोन आरो मा होगोन आरो नोंसोर जोंखौ माजों लांगोन जोंखौ माजों लांगोन बेफोरखौ नोंसोरो मानो सिन्था खालामदों जोंहा बाइक दंखायो दद्रेया आंजों गावदाङा जानथाजों उदांस्रिया नायजोमजों सोमस्रिया मैहेरजों नों दद्रेखौ मोना गोरा दद्रेया आंनिसो दद्रेखौ आंसो थिखोन बाइकआव बेफोरखौ मा गोब्रामलाबायदों बेफोरो उनाव जागोन ना सिरिथा नोङो दे बिदिब्ला नोंसोरो दा मोनानि 6 बाजियाव ज' फैलायदो दे बिब्दिब्ला नोंसोरनि मबाइला खोमायाव सिथाबबाय था हायाव दादोन बुगब नोंहा बाइकानो गैया नों बबेयाव थिखांनो बुं आंनि गोसो इयो गोरा आं जेरावखिया थिखोना लां दालां होमब्लाबो आं दद्रेखौ होमब्लाबो हगारना होआ आं बुरबक बाइकानो गैया नोंहा बाव थिखांनानै लानानै थांनो नागिरदों गेट आउट शाला थां नोंसोरखौ जाय जायहा भाग गैया बेहा जेबो भाग गैया मिथिबाय थुदो जय बिहामजो बैसोनि जिबाव आफा जिबाव मा जालायखोब्रा मा अबाव न' सिङाव जिबौ हाबलायखो जों बोरो बिहामजो अबेथिं हाबलांखो नै आफा बिसोर दंथारो र बेसे गिदिर जाखोलै जिबौआ बोरो अबेथिं हाबखो बिहामजो अबेथिं हाबलांखो ओइ आफा जिबौआ हनै गिदिरथार मा जाखो नै माथो अनला फिसा सफैबाय जिबौ फिसा हाबदों बेयावनो नै ओरै खारलांबाय आफा जिबौआ ओंखारबो फिसा मा जाखो नै माथो अनला फाग्ला माला फैखो एफाबां गाज्रि आफानि गोसोआ आंथ' जिबौसो बुथारदों फिसा न' सिङाव जिबौ हाबदों बिहामजोखौ सौथारबा सोर नायगौमोन बैसोग्रायाना आरोबो आं नोंनो गाज्रि फिसा नोंनि गोसोआ एफा गाज्रि नोंनानो गाज्रि थरसे साफोनखौ ग्लब मन'बाबो नोंनि गोसो सिंनि मैलाया खारनाय नङा बाल्थिंसे गाइखेरजों दुगैब्लाबो नोंनि गोसोआ मोजां जानाय नङा आफा आयौ नै आफा सिख्ला समावबो सेंग्राफोरजों नायनानै थोआखै आरो हाबा जानोबो बिहावजों गोसोलायनो लाजिया नोङो आयै आफा मा जाखो मानो बिदि खालामनांगौ बोरै मानसि एफा मोजां मोनलायबा अनलायोबा लालायदो आफा नोंसोर लालायदो आं थांफिनसै मा जाखो बहाय थांलाबायनो बिदि मोजां मोनलायबा लालायदो आफा लालायदो ओइ अनला बोराय सोना ओखि अनला आफाया अनलाखौ मानो होखारहरखो आंखौनो बुथारहोखाबानो जायोमोन ना बिदि गाज्रि गोसोआ आं थाला आं लाजिबाय आं मुलि लोंनासो थैनोसै मा जालाबायखो नोंलाय मा गोदाव सोरावलाय मुलिबो लोंहोआ मुबो लोंहोआ अनलायाबो खारलांबाय आंखौ लाना खारदो आफा आं थानो लाजिबाय मानो बिदि बुंलाबायदों नों हाब माब्रै जानांगौ जाखोब्रा बिहामजोखौनो लाना खारनांगौबालाय आं थानो लाजिबाय बिदिबा गुवाहाटियावनो थांदिनि गानहैदो लंपेन्टखौ गानहैदो र' आं गानहैगोन नै
बाय नुथारो बाय बाय गुवाहाटियाव थांसै बेथ' बेंगालराव थांबाय नालाय थु आफा थु औ एबारसो मेलायाव थांनायनि गुबै थांखिया जाफुंसिगोन ददेरे जों सानैजों मेलायाव बेरायगोन सना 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 माखौ सानहोबाय थायो गोरा ओइ गोरा जालालै नोंजों ओइ मालायनि सानहाबनायफोरखौ आवलायना होयो नोङो खोनासं बे खावब्लिद खावब्लिद नुनाय सिख्लाफ्रा नैबे खावब्लानि भागजोब मिथिबाय हेलौ मानो थांनो हाया जानांगौ मानो मा जाखो गैला ददेरेमोना थांलानो मा खालामबावनांगौ जाखो दाना मा जाखो थ' मोजां प्लानिं खालामदोंमोन आङो मा जाखो बियो दालाय माथो खालामबावनो थुदो थांसै थांनोसै ज' हाबा जाहैनांगौलै औ मोजाङै मोजां जानानै फैनांगौ ओइ गावबुराबा बे हाबायाव जौ मोनलोंगोन ना मोनलोङाब्रा मोनलोंगोन मोनलोङाब्रा बे हाबानि गेटआव गोथार जुलि लायनायखौ नुवाखै नामा गोथार जुलि नालाय गोग्गो गोथार जानांगौ मा गाज्रि गाज्रिखौल' सानोब्रा जानथा होद गेटआव गोथार जुलि लिरनाय नुब्ला जौ मोनलोङा नामाब्रा बे गोथार जुलि गेट सिंजों हाबलांदों नोंबो गोग्गो गोथार जादों मिथिबाय जानथा जौ मोनलोङाबा हाबाखौ जायालै जोंनाव थाखाखौसो गैया नंदों नङाब्रा नैलै नै मेरला दं जोंनाव नै आराम गरमबाखैसो मेरला दं मोनसेबो मोजां बाथ्राखौनो साननो रोंला बिसोरो खालि गाज्रि गाज्रि बाथ्राखौल' सानग्रा जाबाय बिसोरो थां नोंसोर बायदि हाबा जायैनि थाखाय जेबो अरजाया खुलुमग्रोबाय फिसाफोर जोंब्लावनाय अराव एम्फौफोर बारस'नाय बादि बारस'नो नाङा बैसो जायै बैसो गोरलैयावनो जुलि लानो नाङा बिनिखायनो गेदेमा सुबुंफ्रा बुंलांदों थाइजौ गोरलैया मोजां जोलै जाया गोरा राफुनाय फिथाइयासो मोजां जोलै जायो गिबियावनो मोनफा मोनफा बिद्या सोलोंनांगौ रां बुथुमनांगौ बिनि उनावसो गोथार जुलिखौ लानांगौ फिसाफोर बिफां मोजांब्लासो फिथाइया मोजां थायो बिनिखायनो मोजां बिफां जानानै मोजां फिथाइ थायनो नाजानांगौ फिसाफ्रा बिमा बिफानि असे आंगो धोन बिनिखायनो मोजां बिमा जानानै मोजां गथ' होनो नाजानांगौ आरो डक्टर इन्जिनियार गिदिर मानसि खालामनो नाजानांगौ जुलिनि उनाव बांसिन गोसो थोनांगौ आरो अनलायनांगौ दिनैनिफ्राय
अनदो आरो गोसथोदो दिनैनिफ्राय अनदो आरो गोसो थोदो आयु गोलाव जाथोंलै फिसाफोर गोजोन जाथों समायना आंनि गोसोआ दासान्दि आइ आफाखौ गोसोखांबाय थादों आरो न'आव थांनो लुबैदों समायना नोंलाय माथो सानदों हा राजा नों जेखौ सानदों आंबो बेखौनो सानदों आइ आफाखौ आंबो गोसोखांबाय थादों आरो न'आव थांनो लुबैदों नाथाय मा जाखो समायना थांनायनि राहाया मा राहायै सहैगोन साननानै नायनायसाय नों राहाया खोनासं समायना बे मुलुग संसारा आफा सोरजिगिरिजोंनो सोरजिजानाय नाथाय गोरोबाबा साननायमानि फेलें जायो समायना आरो जिउआव दुखु दाहा सहायनांगौ जायो समायना बिनिखायनो राहा मोननो थाखाय राहानिगिरि इसोरनि खाथियाव आरज गाबनि फै समायना खुलुमबाय सार औ मा खौरां सार समायनाखौ बोनाय गुन्दाया खावब्लासोमोन सार गोसो फोथाय सार खावब्लासो समायनाखौ बोदों सार नों माबोरै मिथिगौ बुगब आं मिथिगौ आं मेगनजों नुथारदों सार गोसो फोथाय सार खावब्लासो समायनाखौ बोदों खावब्ला नोंखौ मोसौ बादि दोखो दोखो बुनानै जेलाव जोबनानै गोनां खावब्ला हिन्जाव गुन्दा गवा नों बे खेबाव आंजों जागोन सार जेब्ला आं सम मोनगोन आं खोन्थागोन ओइ र' नैबेखौ सिनायो नोङो सिनायो बेखौलाय बेखौ सिनायो बिसोरो बबाव थायो दाउस्रि हाग्रानि मोसौखुथियाव थांदो दे मिन्थिबाय नोंसोरो दासो मिन्थिबाय आङो हेलौ दाउस्रि हाग्रायाव राजा आरो समायना दं दानलायनांगौ खुथियाव आंथ' खावब्ला नङालै आंथ' बुगबसो गवा बिसोरो आयु बिहाव बिहामजो दोनखारलांमारनोसै नामा बिसोरलाय औ मादै जों गुवाहाटियाव थांमारनोसै थाथ'दो मादै थादो फैदो आफा फैदो ओइ आदै अबाव थांनो औ दाख्लै अनलाया न'खराव दावराव दावसि जानानै खालांबाय बेंगालराव दा जों गुवाहाटियाव ओंखारलांनो नागिरदों नों थाथ'दो दे आलु दे हाब मा जातनि बेरायलै बेलाय बिहामजोखौ दोनखारलायनाय गामिनिल' बदनाम हेल'
हा नंगौ नामा जागोन दे जों थांगासिनो दं बसुमतारी बै फाइल मोनसे लाना फैलाय माबार थामखार देस्रि रिजार्भआव दानो थांनांगौ आं बै दैमाखौ बोरै बारनो ला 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 आं बै दैमाखौ बोरै बारनो ला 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 माखौ मिनलाबायखो नोंखौनो मिनदों आङो दैखौ बारहोगोन ना आङो आइर' हनै समायना आरो राजाया होसो आयौ राजा खावब्ला गुन्दामोना हनै नंगौथ' थ' नागिर हाग्राखौ गाग्लेम नागिर बे हाग्रायावनो एब्रेनानै थानो हागौ साला सुवारफ्रा नागिर माबार
राजा नों बहा समायनाखौ लानानै खारनो नागिरदों दिनै गवा नोंखौ बेयावनो जोबथा हां बोहोगोन आं दासो मोननोसै आं समायनाखौ आंनि आखायाव गोख्रैनो गथाय नङाब्ला नोंखौ आं समायनाखौ माब्लाबाबो नोंनो गथायनानै होनो हाया मा मोखां नायखो नायजोब मावना हो जान्था मावना हो दिनै गवानो आंजों जुलि जानांगौ मानो नोङो आंखौ होसोबाय थादों साला बखा नों आंखौ फंसे मावबाय गवा नों दिनै जान्था नायजोब मावना हो मावना हो मावथा होख्रे दांना हो होख्ला दांना हो जान्था गोसो जेरै हागौ ओरै हो सालाफोरखौ खावब्ला दलद था नङाब्ला मेलेमा गगोन आदा राजा समायना जेबो सिन्था खालामनाङा आं हानायमानि हेफाजाब होगोन दा थ'दो थांसै बिसोर सानैखौ आं गारियाव थिखोनोसै आरो बे मोसौखौ माबा लाना थ' समायना राजाखौ एसे मोजां नायदो हेलौ अनला नों मानो गयसुखौ लांनानै बिफानोसो हैबायनो नोंखौ पुलिस केस होगोन आं नङा नङा पुलिस केस होनो नाङा आफायासो सेनानै लादों दारमासथिनि बे बोरायखौ माथाख्लाम बुख्लानोसै आं बालन्दा बोरायखौ बोरोब्रा लावथियालाय बुथारखानोसै बेखौ बोरायखौ नै जा ओरै थांसै साला बोराय अहाय लांनो नागिरदों नोंलाय नोंनि थाखायनो आंनि मान सनमान सेस खारबावदोंसो नोंखौ दिनै बुथारथारगोन आं हाब मा जाखोलै बिसोरलाय आंखौ दाबुसैलै फिसा आंखौ दाबुसै हगार आलु बुथारगोन आं बेयाव आदैनि जेबो दाय गैया बिहामजो गोसोथोग्रा साला बियो अनला बेयाव आदैनि जेबो दाय गैया बिनि थाखायनो मान सनमान सेस गामियाव हगार आलु हगारलै हगार निमाहा होदो आदै अनला
रागायानो जोबस्रांनायनि लामा आरो सन्देहआनो गोसोनि गोसोम मैला आं बिहामजोखौ अनदोंल'सोमोन बेवहाय नों मानि रागा जादों आफा बिदिब्ला नों गयस्रिखौ माबा माबि खालामाखै फिसा आं गयस्रिखौ जेबो खालामाखै आं अनदोंल'सोमोन रथ' अनला आरो आदै अननाय आरो मोजां मोननाय जेबो नङा खालि माबा माबि गाज्रि हाबाल' मावनाङा मिथिबाय अनला आफाया नोंखौ माबा माबि खालामदों नामा खालामाखै अनला जों गामियाव थांफिनब्लाबो गामिनि मानसिफ्रा जोंखौ मिनिसिगोन बिनिखायनो जों बेंगालराव थांदिनथ' ओंखारनाय खानस्रिया हाबफिननो रोङा आलु नों थाथ'दो जोंनि न'खौ नायथ'दो दे जागोन दे आदै दे गोजोन्थों थ' जों थांदिनि अनला नों हटेलनि मेनेजार जानांगोन बिहामजोआ बिउटि पार्लाराव आं कम्पानिनि लेबार थ' जों दानो दावबायहैदिनि बै बेंगालर हादराव औ जागोन सार सिख्लाफोरनि अननाय मोननो लुबैनानै फरायनाय जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय सार आं गोरोन्थि हाबा मावफ्लांबाय सार आं खावब्ला हिन्जाव सिख्लाफोरनि अननाय मोननो लुबैनानै सिख्लाफोरनि खाथि खाथि थायोब्ला हिन्जाव सिख्लाफ्रा हौवाफोरखौ बोरमा खालामो मिथिबाय खावब्ला बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो सार अननानै आंखौ हगारदो सार खावब्ला नों बोरमा जानांनायखायनोथ' दिनै गग्रायाव जोबजानांगौ जानानै फैदों गग्रायाव जोबनानै दोनसां बे बोरमाखौ नोंबो हिन्जाव सिख्लाफोरनि खाथियाव थायोब्ला बोरमा जानांगोन सार नुगोन इन्सपेक्टर राजा फिसा अबाव दंहैयोमोन आं नों जेबो आफा जायाखै आयै अबाव आं जेबो दंहैयोमोन? जायाखै दे आफा दे खुलुमबाय सार दायाथ' जोंनि फिसानियानो जाबाय केसखौ एसे फिसा खालामनो नाजादो सार जागोन दे एसे साननानै नायजागोन केसखौ एसे नर्माल खालामनो नाजादो सार आयै जोंनियानो जाथों इसिबां बबाव थांनानै थाहैयामोन कनस्टेबल बे राजाखौ ओरै लाबोनाय राजा नोंहा हिन्जाव बोनाय गुन्दा रेप केस रेजिस्टार जानानै दं राजाया आंखौ बागै सार आंसो राजाखौ बोदों आफा सोरथाय गासिबो जाजोबगोन आयै खुलुमबाय सार जायखिजाया आं केसखौ उइथड्र खालामफिननो सानबाय जागोन दे मास्टार बाबु आं थोजासे हेफाजाब होगोन दा नोंथांमोना आंनि दाय गोरोन्थिफोरखौ निमाहा होदो जाजाबो जाबाय सिगांनि जाथायफोरखौ बावलांजोबदो दा आंनि समायना फिसाखौ नोंथांमोननो गथायनानै होनाय जाबाय राजा फिसा ओरै फै आइ समायना ओरै फै दिनैनिफ्राय नोङो राजानि जाबाय राजा नों बेखौ गनायनानै लादो दे
दोनथ'सै सार लेंहरनो दाबो थांथां जागोन सार जागोन दे बियाय दे जामायजो दे बियाय गाज्रि दामोनसै दे मोजाङै मोजां जाथोंसै नोंसोर मोजां मोनलायबानो जाबाय